हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जे दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों बे बोसोराव फैनो गोनां मोनसे गोदान आबुं बर' सावथुन आरो गोदानै फैनो गोनां मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबि आपडेटआवनो दङ बिथां गोजोन बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव बे बोसोराव मोनसे गोदान आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ आरो बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुङानो जादों रुगुं। आरो बे गोदानै फैनो गोनां रुगुं सावथुनावनो फाव खालामगिरि महरै दङ मेरिना बर', बिबेक गयारि, थाख्लाय नार्जारि, मासुम ब्रह्म, प्रबिन मैथा बर', बिरसिं बसुमतारी, बिरमल मुसाहारि, दिनेश रामसियारि, रिंकुमनि नार्जारि, जेंगाव, राकेश, अर्जुन आरो बिथांमोननि अनगायैबो माखासे गोबांथार बर'नि फाव खालामगिरिफोरा बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां रुगुं आबुं बर' सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखादों जानांगौ ससियेल मिडिया जेरै फेसबुक, इउटुबफोरनि गेजेरजों बे फैनो गोनां रुगुं आबुं बर' सावथुननि बागै। आरो बिथां गोजोन बर'आ थांनाय बोसोरावबो मोनसे सावथुन दिहुनदोंमोन जाय सावथुननि मुङानो जादों सानबोलावरि आरो देग्लाय बोसोरावबो बिथाङा गावनो स्ट'रि स्क्रिप्ट लिरनायजों लोगोसे डाइरेक्सन होनायाव बे रुगुं आबुं बर' सावथुना आबुं महर मोननो थांगासिनो दङ एबा फैनो थांगासिनो दङ। आरो बे रुगुं सावथुनावनो मेथाइ रोजाबगिरि महरै दङ माइकेल मुसाहारि, लोगोसे पुर्निमा बसुमतारी बिथांमोना आरो डिअपिखौ खालामदों थुलुंगा बसुमतारी आरो उरुप गयारि बिथां सानैया। आरो बिथांमोननि बे सावथुननि शुटिंआबो मिथिनाय बादिब्ला जोबनायनि लामायाव फैबाय होननानै मिथिनो मोनदों आरो आसा खालामो बिथांमोननि बे फैनो गोनां रुगुं आबुं बर' सावथुना बे बोसोरनि मोनसे जोबोर मोजां सावथुन जागोन होननानै। स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां रुगुं आबुं बर' सावथुनखौ सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों बयबो फोरमायहरोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो फावखुंगुर लिंसार बसुमतारी लोगोसे दैसि बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनायाव मिनिस्लु मेगन मुंनि मोनसे गोदान अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। आरो बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आङो साननैसो सिगाङाव मोनसे भिडिअनि गेजेरजोंबो बुंनानै होखादोंमोन। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां माखासे सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।